बयबो आखाइखौ गोराजोबो बयबो बयबो बोलो बोलो मिनि खैर महर नोंनि गोमो गोजा फाइलिया आगर गोनां दखनाजों सानस'हायै समायना महर जय लक्ष्मी माइके मिनि खैर महर नोंनि गोमो गोजा फाइलिया आगर गोनां दखनाजों समायना नों सानस'हायै खारहां खारहां दावराय बायदि गोनहां गोनहां मै भेलेंगि बादि नुसै आं नोंखौ रथ'आ गैयांबो थांफानि आखाइ खबना गरायजोबो बोरसि दैमा बानायनि आगैलाय सारि जय बर' हारिनि बिथिं पुरा गरम जागासिनो नै बेयाव बारा खाथियाव थाना दे कारेन्ट बुस्थु दे बोबाला दिगदार जागोन दे एसे साइडआव थादे नङाबा दिगदार जाहैगोन जोंहा दे ओके दे आरो इफाले कारेन्ट टानिबो दे अलप दूर থাকিবা दे दिगदार হৈ যাব दे नै ओके चलो चलो हां बोरसि दैमानि बाला गोराना बोरसि दैमा बानायनि आगैलाय सारि बोरसि दैमा बानायनि आगैलाय सारि